लोगोफोर आरोबाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेट लाना फैलायबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नाय, होमबासो मिथिगोन माबे चेनेलाव होदों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायो, होमबासो मिथिगोन माबे चेनेलाव होदों। बिथांमोना बे एलबामखौ रिलिज खालामबाय। नोंथांमोना बिथांमोननि चेनेलाव थांनानै नायनो हासिगोन आरो बे भिडिअनि लिंकखौ डिसक्रिपसन बक्सआव होना दोनदों। नोंथांमोना नायनो हासिगोन आरो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनानै गालाङो।